Hello, good morning everyone and welcome back to my Son of Bodoland YouTube channel. Still we are in the venue where the underground 7 event जादोंमोन जों बेहाय दङ दाबो ओमफ्राय दा बेहाय जोंनिया पेकआप खालामनाय टाइम पेकिं खालामगासिनो दङ ओरैहाय भेन्युआथ' मोजांमोन जायगाया ओमफ्राय माखासे अखानि थाखायहाय प्रग्रामा एफाराबमानि मोजां जानो हायाखिसै ओरै थांग्लाजोब्बाय गोबाङानो दा जों एसे लेट ओंखारनो होननानै जों थादों मानो होनोब्ला जोंनि टारगेटआ दिनै डाइरेक्ट न'आव सालायनो नंखाया नायगोन बेसेबां सालायनो हायो ओमफ्राय गाबोनबो न'आव सहैनो नङादां खेबसे फैबायला थांथ'नो ओरैबायदि बानाय मोनो दा थाबावगोन जों थायै थायै मानसिखौ बिदाय हरजोबनानैसो जों थांगोन ओरै गोबाय गिजि मानसिफोरनि गनानै थालांनाय दंला बे जोंनिसो बय खना लांगोन जोङो जोंजों थाफानानै फासिबाय दोनबाय नामालाय न'आव थांनायनि टारगेट गैया मोनलालायबोनो हिनजाव लानानै गोमसो थाबावगोन गरम बाखासैलै थांनोनो फैबायथाय बेसे थानो रा न'फ्रावलाय जियानो जा लोगोफोर ओरैहाय जोंनिया आदा 5XL-आ बे थांग्रोनो हागौ आदा जालाय अखा बाबा जिया हाथियारजोंहाय बैयाव दं रेडि जागासिनो दं बिसोर थांबासिगोन आदाया जों सेंग्रा जिबो नालाय जों हायो आरोखि बिदिखौहाय आदाया हाले बेनो बादा होग्रा दं ओंखायनो नैबे नोंथांमोननि सानाव बड'लेण्डआ बै आदानि बायदि प्रब्लेमखौ लाथ'नो सानाखै दोनजालै बरबाद जाखानाय रा Time for the breakfast now. We are having noodles here. The owner, beautiful owner. Owner of the homestay is here. उसका homestay भी है यहाँ. Number is here. You can contact in this number also. Yeah, if you come to Kohima, if you come to Hornbill, if you want to see and tour Kohima, Nagaland, then you can visit my stall. Yeah. प्लानआथ' जेबो नङा दिनैहाय जों Kohimaवनो थागोन ओमफ्राय थिगैया दाबो नै बेहाय थाहैनो हागौ आरो and if you want to stay in our homestay just contact in this number homestay Naga Wanderer Kitchen. Yeah? Your good name please? Brother. My name is Onananti. I also ride motorcycle. Oh. Yeah. So, and one thing she has completed Northeast state. yeah. That is seven states in 7 days, right? 7 states in 7 days, and I also did solo tour in the whole Nagaland. 2018. Then we went to Kadungla. Oh. Then last year I did Arunachal 5 days. Okay. Yeah. That's the experience. Good adventure. Don't underestimate the power of Naga Chokri. So this is the goodies of 7 underground we collected. They are the host club, United Riders Motorcycle Club from Nagaland. Thank you. You're the Malik of goodies, and also the Honda. City Honda. City Honda. For you. Thank you, bro. Yeah, And see you soon again. Yeah. Very soon. very soon. And do watch my blog. Sure. Share me for you na ekdam sundur Naga Chokri. Hey, we are moving, okay? Thank you for the hospitality and congratulations. Thank you so much. See you soon again. Yeah. ठीक है. Bye. Hey bro, bye. Okay. Anirban, you're moving too? Yes, we Ka. going to Guwahati today. Guwahati, okay. Let me take care. Mr. President. Hey, चलो. और चलो ना. चलो जाएगा. हाँ जाएगा चलो. को आज ही की प्लान? डिमापुर ना? Panoma Village. हाँ? Panoma Village. कौन है तो? कोई माँ? Panoma में. चलो ना ओला. फिर उसके बाद डिमापुर. ठीक है चलो साथ में निकलेगा. 너 아니 어이 इसोरखौ 다 나가서 थुदो. 너 थांदो आदा लादे. लासै थांदो नोङो. ओमफ्राय हाया बायदिला रेस्ट लानानै थांबानो जाबाय. नोंला हाखु-दाखु गैखाया बांद्राय. बिसिनि हाखु-दाखु नालाय. डाइरेक्ट मारिनाय नोंखा. मारिनाय नङा औ. नगाव सिमाव. नले बिनि सिगां बरावबाखौ. आं बै गोलैफोरखौ आवासनाव थांनि र' खेबसे. लोगोफोर दायो ओंखारनोसै जों रेडि जाजोबखाबाय ओमफ्राय गारि स्टार्ट होनो र' in the name of Jesus दा जों ओंखारबाय नै ओमफ्राय दा इसोरखौ बाय होनस्रानानै थांनोसै ओइ जों सिगांनोसै माथो इदि जाना दं दे दिनै मा डाइरेक्ट थांगोन ना? डाइरेक्ट नङा ओरै जालांलाबायगोन
गलासोलै थामहिनसैया सानथामसो जाहैगोन जेबो प्लान गैया ओरै खयमा थांग्रोनासो मा जाहैयो दा खयमायावथ' नोङो 1.5 घन्टा जानला मोनलासोखासै ओरै मा जाहैयो दा ओमफ्राय जों बेहायनो थांगोन ओमफ्राय दा डिमापुर थांसै दे दा लोगो मोनलाबायगोन दे अनिर्बान ठीक है हम जा रहे मिलती है फोटो ले लो फोटो आ जाओ फोटो दादा आ जाओ साथ में फोटो आ जाओ ठीक है भाई बाय चलो ओंखारबाय लोगोफोरनि दायो ओमफ्राय स्टेजआ सिफायजोब्बाय नै प्रग्राम जोबनाय लोगो लोगो बे गासिबो खेबसे ओ राजिब बाबाय ठीक है ले जाओ ओके फाइनाली जोङो ओंखारमारबाय दायो नै ओ राजिब हम जा रहे हाँ ठीक है ओए जाएगा घर हाँ खाली आज तो डिमापुर में থাকিব दे बाय बाय कहो क्या सब्जी दे बाय चलो राजा बाय Oh guys, finally we are moving now from the venue. Underground नालाय underground बायदि जाफैमारदोंमोनलै बोरैबा जायगाया नै गोथौनो दा जों सासे लोगो हगारबोनांबाय आदा खुमब्राखौहाय जोंनिया टारगेटआ एसे दस्रामोन ओमफ्राय बेनो सिदा थाङैनि अबसे बोरायनाय बांद्राय मिलिया सेंग्राफोरनिजोंहाय ओंखायनो मालाबा समावहाय आलदाबो जानांगौ जाहैयो जेबो नङा डेस्टिनेसनाथ' बेनो सहैगोन 2 wheels 1 destination बेल' आरो चल आइयो लामाया मोनजोब्बाय नै आन्दा बेला बोरै सालायनांगौ दानिया हो आयै माइ गायनानै दोनफैनायसै नामा राबलाय गेटनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ नुनो मोनसिगोन दा जों जेरै फैदोंमोन बे लामाजों जों थांफिनगोन ओमफ्राय बोरैबा गामि होनदोंमोनलै माबा भिलेज होनदोंमोन खनमा ना माबा होननाय नैबाव जों हाबलांगोन आरो बेरायलांगोन दा ओंखारबाय नै थांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय था जुलेखि 4 किल'मिटार आच्छा बारा गोजान नङानो गैयालाबो आधा घन्टासो बायदिबो नङा आरो जों दा हाबगोन मोनसे भिलेजआ नायलांबाय थादो होमब्ला ना अयथासारलै भिउसा लोगोफोरनि समायनाल' नायलांबाय थालै गाखोलांनानै थांगासिनो दं बायदि फिल खालाम आंजोंहाय ओमफ्राय सोरबा सिख्लाफोर दङला आयै गाखोनानै ओरै हमथाहरनाय बायदि फिल खालामनानै नाय आरोना आंनि सिमां आयै थानायमोनब्ला उनाव जेरै बुंदों ओरैनो जाफाना गिदिंजोबगौमोन आं बिमा नोंखौहाय बेफोर फिसा फिसा गामि दंलाबायो नै बिथिंहाय ओमफ्राय जों दा थांगोन ना खनमा होनना बुङो खनमा भिलेजनिबो हाबगोन आरो जों लामायाथ' बेखिनिया मोजां ओमफ्राय दाखाल हराव ओरैबायदि खोमसिखोलाव फैनायनि दा स्टेन्डार्डनि ओरैखा 90 डिग्री ओरै दावखा बायदिखा बहायबा जायगा बहायबा प्लेन नै बेफोरावथ' मोजां गोजाननि हाजोआव ओरैनो समायना नुहोनो होननायफ्रा नै नायदो हाराव हाथाव गोजानै बेबो मोनसे समायनाय आरो हाराव हाथावबो बेबायदि जायो ओइ द्रट नोंसिनावलाय खनमा अके 17 किल'मिटार दंबावो नै बेफोरबायदिखौ नुयोब्ला निस्सय सोरनिबा गोसोआव सानदोंगोनलै सिख्लाफोरा थांफानो मोनब्ला होननानैहाय बुंनोसो हानाय नङा कमेन्टफ्रावहाय खुला खुलि लिरहरब्लाबो जागोन गाज्रि मोना गोसो दङब्ला कहिमा 30 ओमफ्राय खनमाया 14 अके फैफाग्रा दंला आरो नैबे सानब बड'लेण्डआ जेरावबो लांफाबाय थागौ अननायानो बारा जाखागौलै आधा केजि बारा जागौ अननायानो थानायमोनब्ला गोजोननायखौ हाजो हालायावसो नागिरबायफैनांगौ जायो नै माहाय मोनगोन गोजोननायखौहाय बेनिफ्राय साबसिन गोजोननाय गैखाया गां फुवारनाय गोसोआ लिङो नोंखौ नोरोनो हाजो हायेन दैमा दैसा बिफां लाइफां ससे फैनानै बेहाय एसे आदा मारिफैदों जों लेक्सार मारिदों
एसे डायलग लाहोलि ओमफ्राय नोंथांमोना बे भिउसखौ नायनानै लाबाय जाबाय बे जाहैबाय कनमा वाव समायना स्कुल किड्स बेनिफ्राय डिमापुर थाहैबाय ओमफ्राय ससे थांबावनानै एबा ओंखामबो जानो हागौ नङाबा खयमा हागोन हागौ जेबो सियर नङा हमना लानो नुलांगोन We were looking for a new sound, and you're never gonna see what we found. We went looking for a new sound, and you're never gonna see what we found. And you're never gonna see what we found. This is the Konoma village, first Asia Green village नो जोंबो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोनाबो नुगोन जों थांगासिनो दं नोंथांमोनखौबो लानानै थांगासिनो दं so the village goes like this है गुनांगारा आच्छा Baptist Church Konoma बेहाय चार्च दङ नै जों चार्च कम्पाउन्डआव सफैदों not this one I think we have to take this road बेहाय नैबे कनमा होननायावहाय जों फैदोंमोन ओमफ्राय बे जाहैबाय बिसिनि मोनसे गिर्जा बियो बेप्टिस्ट चार्च कनमा ओमफ्राय बेहाय नोंथांमोना नायनो नुगोन क्राइस्ट द होप अफ अल एजेस बे गिर्जा बिराद फुराना दै माबा जाबाय बिसिना 125 इयार्स जाबाय बेबायदि जों दा थांफिनो बेनिफ्रायहाय स' नोंथांमोना नायलांबाय था आरो जोंजों थांफाबाय था बे जायगाया ओरैबायदि काल्टिभेसननि थाखाय जोङो नोंथांमोना बेहाय नायनो बेहाय काल्टिभेट खालामो बिसोरो माने आबाद मावो आरो दा बेबायदिनो समायना नुयोना दा माइ गायनाय बोथोरावसो मोजां नुगौमोन आरो ओरैनोल' नायदोल' दिनैहाय जों बिदिनो गामि गामि नायलांनो होननानैहाय जोङो ओरै हाबबोगासिनो दङ बेबायदि गामिया मोजांलै बेफोरो बे मा दङ बेलाय अ लेखा बुस्थुआनोथ' मा आबाद मावो माबा अन्थाइ गोजासो नै बियो माबायदि मावो येसु साबिनो केगवा मिथिले मालिकखौ बिसिनि ओरै सिं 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 ओंखारलांबाय जों दायो बै दहाय जों दानबोनाय लामानि बेहाय महायबा लोगो लादेरफिनोनो आंबोथ' मिथिया ओमफ्राय जोंहा लिंबोदों बेबो नंगौना नङाथाय ओरैबा होनलायथियो नंखागौ बायदि औ 125 बोसोरनि गिर्जाब्लाथ' बिराद फुराना मण्डलि बे गामिया exploring the Naga village in Konoma, Nagaland. ओइ अ थांफिनबाय आच्छा नंगौ बिदिनो जों जेरै बैथिं ओंखारनानै जोङो लेफ्ट लादोंमोन गिर्जायावहाय नैबे बे गिर्जानि लामायावनो गादेरहैफिनगोन आरो दा जोंनि थांनांगौआ नै बै नुहुरनो हाइवेआलाय बेजोंसो जेरावबो राइडार्सफोरनि स्टपेजलै द ट्राइबनि बाय बाय जों सिगां ओंखारबोआ बिसोर सिगां ओंखारनांगौ दंफैसलाय नै आदा जों बारफिनलायबाय ओरैबायदि उन सिगां माने जेरावबो नायलांजोबनो लुबैयो राइडार्सफ्रा एक्सप्लर माखौथो बुंदोंना बेफोरखौ एक्सप्लर खालामाब्ला मा राइड खालामनो लामाल' सालायलाथ' जाना बियो ओरैनो नोंसोरबो नायनो लुबैयो नै आं मा नुबाय बेखौबो नोंथांमोननो 50%खौ देखायनांगोनथ' 50%खौ दोनथ'नानैब्लाबो ना जों दायो डिमापुर रड बे नेशनेल हाइवेखौ जों गादेरफैफिनबाय नै ओमफ्राय आं दा थाल लाबोबाय बुस्थुआ जों दाखालि बेलेग लामाजोंसो थांदों ओरैबायदि गोजान जाखादों हराव ना खोमसि खोमलाव जेबो नुवाखिसै ओमफ्राय दिनै फैनाया नै बे दस्रासो लामायानो बेजों एसे गुसुंसिन डिसटेन्सआबो एसे खम बे लामा मोजाङाव खेबसे गाफैबाय जों नै दाखालि बेबायदि लामाखौ मोनाखै जों फाग्ला बायदि लामाजों थांदोंलै डिमापुरा 65 दंबावो हमनानै ला 1.5 आवार लागोन बियो हाजोनि लामा ना जोंनि लामाया डिमापुर 17 डिफु 17 नगाव 181 एन्ड गुवाहाटी 293 होमब्ला बेवहाय मा जागोन आंलाय ओरैसो थुबायब्ला डिमापुरा लेफ्ट डिमापुर मोनहां जाबाय लोगोफोर नै फैगासिनो दङ लोगोफ्रा अनोन आं सिगां सालायदों ओमफ्रायो दा मा जागोन डिमापुराव थागोन एसे फुरा प्रेसार जानानै एसे बेलासिनि बेरायफिथिंनायसै आरो डिमापुर टाउनखौहाय सिगांनि फैबायनाय समाव बिदिनो बेरायाखै जास्ट थादोंल'सो बेहाय हलल' खालामदों ओमफ्राय नेक्स्ट डे खारफिनदों नै बेबायदि जादों दिनैहाय एसे मोजां बेरायनायसै डिमापुर टाउनखौहाय
ओरै हाबबाय नै डिमापुर फैबाय ओरैला सिगांनि 2022 आवहाय एनइआरएम जानाया बेजोंमोन लामाया गोसोआव फैदों रोमै रोमै बेनिफ्रायलाय गोजान गैला बेयावनोसै डिमापुर टाउन 15-16 किल'मिटार दंबावो आरो गोथाव जागोनदां आयो बुन्दा गोगोसो नै जालायबाय बोरैबा ज्रुम बाज्रुमला हगारनानैसो बावदों नै खाबावाखै खारबाय आं मोनामलायबायसो नै बोरैबा अमाया हाय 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 What? Huh? Okay. Where did you cross? I was looking from there, but couldn't find any. हाँ? क्या? हमारा दोस्त कहाँ है? बहुत दूर में है. They are far away. They stop for the lunch. There. Kohima Road. Yeah.